खुलुमबाय बे समाव गासैबो नायगिरि बिथांमोनखौ मागो दमासिनि गाहाम हामलायग्रोनायजों लोगोसे आङो दायो दङ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि आनसलिकनि नैबे गेलेग्रा फोथाराव बेयो सानखान्थि गेलेग्रा फोथार बेवहाय नोंथांमोना नुबाय थादों आंनि उनाव मार्च पास्ट हानजा बेवहाय फोरोंबाय थानाय दुंथाय नुदों नोंथांमोना आरो लोगोसे बेवहाय गाहाय सायनासालि लुबाय थानाय नोंथांमोना नुथायखौ नुदों बे लुबाय थानायनि जाहोनानो जाबाय खुंगा 24थि बोसोरसालिया जथुमा गलाघाट जिल्ला एबसु आरो लोगोसेयैनो खुंगा 24थि बोसोरसालिया जथुमा सिसुपानि दख'रा एबसुनि बेवहाय बोसोरसालिया जथुमाखौ खुंनो लाहार फाहार खालामबाय थानाय जादों बेनिखायनो बे नुथायखौ नोंथांमोना नुदों बे समाव आङो बिनि दैदेनगिरिफोरजों बिनि सोमोन्दै रोखायै मिथिहोनो नाजानि बे समाव दायो जोंजों दंफो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जोंजों दङ बिथांनिफ्रायबो जोङो बेनि सोमोन्दै मिथिना लानो नाजानि एसे फोरमायथिना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। औ फैगौ 22, 23 आरो 24 जानुवारियाव जोंनि गलाघाट जिल्ला एबसुनि लोगोसे सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमाया नैबे जोंनि सानखाथिनि गेलेग्रा फोथाराव जोबोद रंगिना संगिनायै मेहेरगोनां हाबाफारिजों जालांगोन। जों बे जथुमाजों लोब्बा लाखिनानैनो माखासे जों हाबाफारि लाफादों जेरै सावरायमेल दङ बे सावरायमेला सोलोंथाइनि सायाव जों लादों सावरायमेल लोगोसे आबादारिफोरनि सायावबो सावरायमेल लाफादेरनाय जादों आरो आइजोफोर जौगानायनि सायावबो जों माखासे बाहाय सावरायमेल लादों जों आरो बे जथुमाजोंनो लोब्बा लाखिनानै जों माखासे गेलेनायनि आयदाफोरबो लाखिदों आइजोफोरनि गेलेनाय बादायलायनाय दङ काबादि गेलेनाय बादायलायनाय लोगोसे हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय दङ। दा जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासैबो दख'राफोरा नैबे बादायलायनायफोराव बाहागो लाफैगोन आरो बे बादायलायनाय जोबनायनि उनाव जोंना कालचारेल प्रग्राम दङ बे कालचारेल प्रग्रामाव माखासे जों हारिफोरखौ जोंनि नैबे जथुमाव बाहागो लानो जों लेंहरदों गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि हारिमुखौ जों बाहाय दिन्थिफुंनो नाजागोन लोगोसे जों आरो गोबां आलासिफोर हांख्रायबावदों गेवलां मेलाव दिनै गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा बाहागो लाफैगोन लोगोसे जों हांख्रायबावदों जोंनि बिटिसिनि हाग्रा बिफाननि EM मुस्रि BR फेरेंगा सार बिथाङाबो जोंनि जथुमायाव नुजाफैगोन बेजों लोगोसे जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा जोंनि नैबे जथुमायाव बाहागो लाफैगोन बेनिखायनो आं जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासैबो रायजो राजाफोरखौ बे सानथामनि हाबाफारियाव बयखौबो लैहोर फैनानै जोंनि हाबाफारिफोरखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं गलाघाट जिल्ला एबसुनिफ्राय रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों।